दख'ना आरो गुबुन गुबुन बेसादफ्रा दुथां मानसिफोरनि नोजोरजों माने गाज्रि नोजोरजों नायनानै सोरबा खावना लांदों होननाय खोनादों। थारैनो माबायदि जादों? नंगौ, माने थांनाय शुक्रबार मोना बे दिनखालि आंनि न'निफ्राय खमसे खम 1 लाखसोनि रांनि मोजां मोजां दख'ना, गामसा, आर'नाइ, ओमफ्राय मा होनो इन्दि साद्रि, बेखौ दुथां सिखावफोरा आंनि खिरखिनि दरजाखौ सिफायनानै माने खावनानै लांजोबदों। दा ओंखायनो आङो सानो जाहाथे बे बुस्थुखौ बबेबा जायगायाव फानहैबायोब्ला सोरबाफोरनि दखानाव बा सोरनिबा न'फ्राव हैब्रांबायोब्ला जाहाथे बिसोरो आंनि कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों आंनो खोन्थाहरो। आं बेखौनो रायजो राजानिसिम खावलायहरबाय। बेखौनो आङो हास्थायनानै दिनैनि बे मिडिया बिथांमोनखौ खावलायहरनाय जादों। बेसेबांसो बिबांनि जागौमोन बेयो गासै 1 लाखसो थांगौमोन। गासै मोजां मोजां दामि दामि दख'ना दंमोन, रेगानो बुंजोबनायमोन, गासिबो रेगा खालि जाजोब्बाय। दा नोंथाङा बेखौनो मावनानै जायोमोन नामा? बेखौनो मावनानै जायोमोन आं खस्थ' मस्थ'। आङो ओरैनो आंजों लोगोसे आंनि वाइफ, बियो बे दखानखौ होयोमोन। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे ओरैनो पानिपुरि दखानबो होफालायोमोन। बेखौ नायलाय नायोमोन। दा बेबायदिनो जोंनि न'खरा एखेबारे जोंनि न'खरखौ बे दुथां सिखावफ्रा सिलिंखार खालामलांनाय बायदि जाबाय आरो। दा बेनिखायनो मा दख'ना ओमफ्राय मा जिनिसफोर दं? दख'ना दंमोन, ओमफ्राय इन्दि साद्रि दंमोन, आर'नाइ दंमोन, गामसा दंमोन, ओमफ्राय ब्लाउस दंमोन। बेफोरखौ गासिबो माने लांजोबदों आरो। ओमफ्राय हौवाफोरनिबो ड्रेस दंमोन, स्पर्टिं, लंपेन्ट, बेबो दंमोन। बेखौबो लानानै थांदों आरो। सन्देह जोंथ' लकेलाव सिगाङावथ' गैयामोन। ओमफ्राय दाखालिसो ओरै पुर्निमानि खावनायखौ हमनो मोनदोंमोन। दा बिसोरनाव सोंनायाव बुंदों जाहैबाय माने बिसोर बुरजा ग्रुप दं जाहैदों आरोखि। सासे लोगो आंनो खिन्थाहरदों बिसोर बुरजा ग्रुप दं। दा बिनिखायनो बे ग्रुपआनो जागोन बायदि आं सन्देह खालामदों आरोखि। पुलिसनो आं एफआइआर होनाय जायाखै, होनायालाय होनांगोन उनाव। नोंथांनि दखानजों लोगोसे दाबनैसो दखानावबो सिखावफोर हाबदों? औ, दाबनै हाबबावदों। बै खोलाजों मोनसे गालामाल गोजायानोखा, गंनैबो। गंसेखौ साबिखौ हास'जोबनानै ओमफ्राय बिसिनि मा होनो फ्रेसाव दोननाय जे थान्दा बुस्थु बेखौ लांदों, बिरि सिगारेट बेखौल' लांदों। ओमफ्राय गंसेनिफ्रायथ' जेबो लाङासै। बिनिफ्राय गांब्रै मना लाबोनानै आंनि दख'नाखौ सोनानै लांजोब्बाय आरोखि। बिनिफ्राय मनाल' लाबोदों। दख'नाया बेनावबो दंमोन, अब्लाबो माने बिनिफ्राय जेबो लाङाखिसै जाहैबाय आरोखि। ओरैनो फिसा फिसौ लांदों खोमा, गाव आन्दाज मोनासै। नाथाय आंनिफ्राय बिनि मनाखौ लाबोनानै आंनि दख'नाखौ लानानै थांदों। आंनि सन्देहआ बे आरोखि। खिरखिखौ देखाजोबदों। खिरखिखौनो देखानानै खिरखिजों हाबदों आरोखि। खिरखिजों ओंखारखो ना ओरै फारसेथिं दरजा दं नालाय, बे फारसेथिं दरजायाबो गेवनायमोन, बेजों ओंखारदों बायदि सन्देह खालामदां। बेबायदि माखासे जिनिसफोरखौ लांनायाव नोंथाङा माबायदि थाखोनि मानसिफ्रा बे जिनिसखौ खावदों होननानै सानो? बेथ' माने दुथां मानसि जागोन बिसोरो। बिदिनो लोंला जाला माखासे बेखार मानसिफोर, बिसोरो माखासे गें बायदि दङ जाहैदों आरोखि बियो। नोंथांमोननि बाजार कमिटिया बेनि सायाव माबा मोनसे राहा लानो नागिरदों नामा? नैबे बाजारनि कमिटिया राहायाथ' लानांगोन। बेखौ माने मोनोबा जोङो बेखौ एसे हमनांगोन आरो एफआइआर होनांगोन। रायज्लायनाय जाबाय नामा बाजार कमिटिजों? रायज्लायनोथ' मोननाय जायाखै। रायज्लायगोन जोङो दिनै गाबोननि बिथोरावनो जों बेखौ रायज्लायनानै। नोंथांनिल' नङा माने औ, बेबायदि जादों। बेबायदि 3 गाहाम दखान खावनायनि खोथा दङ। बेनिखायनो जों बेखौ सावरायनानै मोनसे डिसिसन लागोन आरोखि। आरो सिगाङावबो बिदिनो खावबाय थायो फिसा फिसौ। जिहेतु नोंथाङा बुंदों बबावबाफोर बै लांनाय बेसादफोरखौ फानोब्ला खौरांनि गेजेरजों फोरमायहरनानै, नोंथाङा थोंजोङै नोंथांनि नाम्बारखौ फोरमायना होनो हागोन। आङो बे नाम्बारखौ होनानै होनो हागोन। दा आंनि नाम्बारानो जाहैबाय 9864192821। बे नाम्बाराव नोंथां बे रायजो राजा आइ आफामोनहा आंनि बे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थाहरोब्लानो माने आङो बेखौ हमनो सुबिदा मोनगोन आरोखि। जिहेतुके जोङो बेबायदि जाथाय जानायखौ गुबुन गुबुन जायगाफ्राव नुबाय थादों। खिन्थु जायफ्रा सिखाव खावो बिसोरो माखासे निसा जाग्रा आरो जायगानि मानसि जायो। बेखार लाइमोनफोर जायफ्रा निसा बाहायो, थाखा फैसा न'खरनिफ्राय बिनानै मोनैलाय बिदि जाथायखौ खालामो आरोखि। नोंथांमोननि बे ओनसोलाव
बेबायदि निसा जाग्रा लाइमोन गथ'फोर दङ नामा? बेबायदि निसा जाग्रा लाइमोन गथ'फ्राथ' दङआनो। दाख्लैबोथ' सिमला बागानाव हमजालायनाय जादों बेबायदिनो। बेनिखायनो जोंथ' माने डाइरेक्ट नामखौ बुंनो हाया जाहैबाय, मिथियो। हयथ' जानोबो हागौ बिसोरनो। औ, सन्देह। समाजारि आफादफोरखौ मा राहा लानो लुबैयो बेफोरनि सायाव? समाजारि आफादफ्राथ' बेफोरखौ माने तदन्त खालामनांगौ, जाहाथे मोजां जायो। इयुननि लाइमोन गथ'फोरा मोजां फारसे लामाजों दावगालांनो हायो, गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो। दा बेखौनो आङो खावलायबाय समाजारि बिजोंनि आफादफोरनि बिथांमोनखौबो, जाहाथे बेफोरखौ संदाननानै गोख्रों राहा लानांगौ। मोनोब्ला बायसान्स माने बेफोरबायदि ड्राग्स जाग्रा, गाज्रि मुवा सोबग्रा, गेलेग्रा बिथांमोनखौ माने पुलिसनो गथायनांगौ आरो बिसोरखौ गोख्रों राहा लानांगौ आरो आं बेखौनो खावलायदों आरो। पुलिसा बेहाय पेट्रलिं खालामफैना फैयाखै? फैयानो पुलिसफ्राथ'। फैयोबाथ' मोजां, खालामजानो लुबैयो। खालामजानो लुबैयो जोङो। बेखौ सम सम पेट्रलिं खालामफैयोबाथ' जोंनि थाखाय मोजां। मानोना जोङो बेबायदिनो फिसा फिसौ दखान होनानैनो लाइफ खुङो, जिउ खुङो। ओंखायनो जाहाथे मोजां जायो आरो बेखौनो आङो जोंनि सरखार तरफनिफ्रायबो पुलिसफोरखौ जाहाथे बिसिम फाथायहरो आरो पेट्रलिंनि थाखाय। लकेसना खावला बाजार। बियो जोंनि मेन लकेसनानो खावला बाजार जाहैबाय, एरिया सान्थिपुर। आंनि नामा बिराज औवारि।